मोजां मोनदों खिन्थु जानो लुबैबाय नोंलाय मा रानदों आलु बाथोन दे गासिबो खिथादो दे आङो पापरबो रानदोंमोन लाब्राबो रानदोंमोन दे नोङो दे नों माला राननाय आङो ओंखामबो रानदों आं बेदरबो रानदों दे खुलुमबाय जोङो संनो डिपार्टमेन्ट बयबो जोंहा 50 बोसोरनिया सावनानै दे बेयावहाय जोङो मैगं आंनि बाहागोआव गोलैदों दालि जायखौ बुङो दालिनि रानि दे दे आरो नोंहा दे आं गासैखौबो रानदों लाब्रा माने आंखौ दे नोंहालाय मा आंहा सबाय आथिंजों अमा बेदरजों ए संबो बियो नै आसारबो दोङो अमा बेदर लोगोसे आसार गेजेर गेजेराव अमाबो रानदों खिथि जागोन ना गोरान बाथोन बियो नै ना गोरान बाथोन नै बे साला मा दोङो दे खिथि गासिबो खिथि बे दालिबो दोङो नै दालि deh marah deh nasir misti beranda deh ucul lah barang ompray deh nah marah Mama bustu deh. Yo tahu ni kasut tong. Yo umani kasut tong. Hari jona. Abra. Nai dia ke angin lenggen. Ma bilai. Jus. Jubuli ni jus dia. Jangan deh. Deh nah maran deh. Kita dah. Deh. Mabio, nagran batin. Kita dah. Mari tak kebijikan dah. Arab Korolan ya. Deh, tu ni mana? Deh, betul nak mari benda. Berapa? Mari. Deh, goथावथार संख्रि गोबाब दे खोनायाखै मोजां संख्रि गोबाब जादों नोंलाय मा खालामदों आं जिरायनाय दं जों बे मानगोनां आलासि हारिनि बिलिफांखौ बे बेगजों
Circle. जेरै बिथाङा जोंनि बाख्रिदा हामबायगोन जों मिथिनांगौ इसोरखौ गिनायखायनो जोंनि आदामोना जोंनि आबौमोना ओरैबायदि मोजां फरायनो हाबाय ओरैबायदि न'खरफ्रा जौगाबाय गेरसमा पिसमण्डलिनि न'खरफ्रा जौगाबाय बे पिक्चारखौ जेब्ला नुगोन इसोरखौ बाख्नायगोन बे डायमन्ड जुबलियाव बाख्नायगोन जों मोननो हायो जे साक्सेस प्रस्पेरिटि बिसोरा हायो आरो दिनै बे जुमाइखौ जों बाख्नायनो जों हायो मोनसे देरहानायनि नेरसोन हिसाबै जोङो इसोरखौ सेथि जायगा होनानै जोङो बे फिरफिलाखौ गायनाय जादोंमोन आरो बेजोंनो जोङो मोजाङै दिनै हरहालागै जोङो बेबायदिनो खुंफुंनो हादों बे गासैबो इसोरनि महिमा आरो बेनि मुंजोंनो जोङो बे गासैखौ मावफुंनो हादों बेनिखायनो जोङो बे समाव गल्डेन जुबलिखौ फालिनानै जोंहा दिनै बे समाव जोङो बे फिरफिलाखौ जिसुनि मुङाव